खुलुमनाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं सिमां दङमोन आंहाबो। खन्थाइखौ लिरदों सोमखोर बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सिमां दङमोन आंहाबो जिउखौ लानानै, आलो गोजोन संसार, आलो गोजोन न'खर दानायनि। गुवार मुलुगाव गोथौ सिमां नुनानै आंबो गोजोननाय दङमोन। नाथाय दिनै मानोबा आंनि सिमाङा फैमाल जानो नाजागासिनो दङ। देहानि गाज्रि हालोदा आंखौ जेब्लायबो गेजेरनि लामायाव दावबायहोगासिनो दङ। नाथाय आंनि सिमाङादि आंखौ दिनैसिम नागारना थाङाखै। थारैनो बियो इसोरनि सोरजिनाय। आजोला बैसोखौ लानानै हरखाबै बुहुमखौ नागारलांनो गोसो जागोन। गुवार मुलुगाव आंहादि बेसेबां गोजोननाय दङ आं। बे मुलुगखौ बबे गोरबोजों नागारलांनो। सिमां नुयो आं अराय सम समायना जिउखौ लानानै बुहुमाव थांना थानायनि। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।